পিছত কি হৈ থাকো না আৰু এক সপ্তাহ আৰামছে যাব দিব লাগিব खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो बरायफिनबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि सायाव भिडिअ लाबोदों अब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ जागायलांसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगांनो सोरबाफोर गोदान दंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक आरो शेयार खालामनानै होब्लानो जाबाय लोगोफोर अब्ला आं दिनैनि भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर जों दायो फोथाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय दै लादों नै जगाव ओमफ्राय दाबो लादो नै माइ हानायाव ओमफ्राय जों दायो बाबुदों आंजों थांनो नागिरदों फोथाराव होनना आं फोथाराव माइ हानाय नायनो थांनो दाबोरखौ ला मोनसे फिसाखौ ला दाबोर फिसाखौ ला खामानि मावाबा लांफाया आङो खामानि मावाबा लांफाया फैदो सान्दुं गोसाथार लोगोफोर मा होनो लोगोफोर माइ हाहोदो आरोना सौराफोरखौ माने इसोरो माइखौ बुनानै लांखागोन आं नोंथांमोननो देखायगोन र' नै लोगोफोर जों फोथाराव सफैबाय ओइयाव दं बाबाया माइखौ हाखांबायानो खोमा रोगागासिनो आरोना लोगोफोर फुङावनो हाफैदों माने इसोरो ओमफ्राय माइखौहाय बुनानै लांखागोन इसोरो नाराखौ लांगोन माइखौ बुना गालांगोन हिन्जावफोरबो फैदो र' गावखायो नै लोगोफोर जोंहानि रनजितआ मोनथ'वाखै बिबार बारहांदों मोननै बिबार ओंखारहांदों कमलखौ हाबाय आरोना लोगोफोर दाखालि बावै नुनाया फिथाइया मोनबाय नालाय हाबाय दायो ओमफ्राय बेखौनो माबा मा होनो दख'ना बानायग्राफोरखौ हानोदो रोगागासिनो लामाथिं खैजोन साथाम नामा हिन्जावसा सासे हौवाखानै हिन्जावसाथ' नङा हिन्जावसा नङा ओइनि हिन्जाव सिनिया मालाय हौवा हिन्जाव मावथारो होथारो लोगोफोरनि दख'ना फानग्राफोरा सिनिया हिन्जावफोराबो हौवाफोराबो समान मावखायो मावनायानो मा गोग्लैदो इयाव नै लोगोफोर हानानै माने जाबजोब्बाय आरोना ओमफ्राय दा इयाव माइखौ बुनानै नाराखौ लांगोन इसोरो दै लाबोदोंमोन आं इयाव दै गुसु मा नोंसिनिया गुदुं जाबायबा इसोर लाबोदों ना लाबाखै दैखौ इसोर दै लाबोदों ना लाबाखै नुग्रोसिगोन खोमा भिडिअ बनायसै र' মই আপোনালোকক লৈছোঁ আৰু मोजां जायाखैना माइयानो गारिबो लाबोखाबाय नामा डाइरेक्ट माइफोरानो मोजां जायाखै गेसेंथार माइया खोनाया अबाव लखिमपुराव दैबाना अखायानो खास्राजोबगोन समिलाय गोजानाव माइखौनो नङा इयावनो हासाबबायथ' आरोलै साथामदोनो हायोना ओमफ्राय आङो बनसो नागिरनो फैदोंमोन मानसि गायगोन खोमा नै लोगोफोर हाखांबाय इसोरो ओमफ्राय दायो बुसिगोन आरोना माइखौ हासाबबायानो नै बेसेबा गुवार फुङावनो साथामदोनो हौवाबो हिन्जावबो समान मावखायो हाखांनानै ओंखाम जानो नागिरदों आरो जगावै इयाव गारबोदो ओंखाम जानो नागिरदों इसोरो जाखांनासो बुसिगोन खोमा बेसे गारबा लागबो एबार খাবো ভাল বলি গারছে ডাইরেক্ট মেশিনত তোমালা কইতো হাতটো ইমান নপৰে আমি আপোনালোক মাছ আছে না
কাটাতে আগত কাম কৰা আছিল কাটি দিয়াতে নকৰলাক পিছত আৰু ট্ৰেক্টৰ দি মাৰাণ দিছিল ট্ৰেক্টৰ ভাবেই নবছে একদমবাৰে জাপি থ'ব লাগিব এইটো 2-3 মান 2-3 মান জাপি থ'ব লাগিব खुगान हले परबो किजान नाय लोगोफोर बोरै बुयो बिसोर माइखौ जोंनि बर'फोरा हागोन बिदि मावनो मालाय बिसोरो हौवा हिन्जाव समान समान मावखायो जोंनि बर'फोराथ' अलसिया বঙ্গবন্ধু আৰু খাব বঙ্গবন্ধুৱে কাৰা আছিল ইয়াতে বঙ্গবন্ধু কেইমান কৰি হৈছিল যোৱা বছৰতো পানী আছিল পানী এনেই আছিল কেতিয়াবা হয় কেতিয়াবা নহয় হ'ব চব্জি কাৰবাৰ দিলে বঙ্গবন্ধু হ'ব যোৱা বছৰত বঙ্গবন্ধু ভাল হোৱা নাই ইয়াতে এইখিনিত ভাল নহয় ধানটো গাজা ওলাইছিল গাজা ওলাইছিল যোৱা বছৰত ইয়াতে বঙ্গবন্ধুটো কিয় নাজানো नै लोगोफोर बिसोरो माइखौ बुखांनानै माने नाराखौ लांगोन आरो ओमफ्राय आरो बेलेगाव फानहैगोन बिसोरो एकदम नाराफोरखौ बिराद नायगिरो बिदिनो माइ गोथां गोथांखौ ओमफ्राय बिदिनो फानो आरोना बिसोरो माइखौ बुनानै नाराखौ लांनानै फानो ओमफ्राय इयावनो फैसाबो होलाङो बिसोरो नारानि दामखौ एसे ओमफ्राय गावसोरो एसे डाबलाव फानहैसिगोन आरो माबा जाजोबदों खुगला বেয়া হৈছে আৰু চব এনেকুৱা কিবা হৈছে কি কয় এইটো থেপা জানে ধান নোহা চাউল নোহা হৈছে खुगला जादों खुगला नै लोगोफोर इसोर माने बिराद टेनसन जादों आरोना माने माइआ गवाखैनो आरो माने सिरियाखै गोराथार बुबाबो सिरिनि माने मेंनानै खर' सर' सालायनाय मोनदों आरो बिसोर माने माइआ कमल माइआ बिराद गोरानो ओंखायनो माने कमलखौ गायनांलाय बार होननानै बुंदों आरो इसोरना माने बेलेग माइ गाय कमला बिराद गोराथार माने इसोरो बिराद खस्थ' मोनदों आरो बिदिनो আমাৰ বড়ো মানুহবিলাক এনেকুৱা কাম কৰিব নোৱাৰে কষ্ট কৰিব নোৱাৰে নকৰেতো আৰু কৰিলেতো কৰিব পাৰে অলচিয়া लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो बाय बाय